भेरगाव ब्लक BSUआ 30 साननि थाखाय बेसेन नाङाजासे फोरोंथाय बादा लानो साखाफारा। थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरा मोनगोन बे खाबुखौ। गोलोम बोथोरनि बन्द'खौ नोजोर होना BSUआ बे थुलुंगाथाव हाबाफारिखौ लागोन। आथिखालाव थाखो 9 आरो 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाय होनो थाखाय बे सामार भेकेसननि समाव बेसेन लायालासेनो फोरोंथाय होनो थांखि लादों भेरगाव ब्लक BSUनि दैदेनगिरिफोरा। भेरगाव ब्लक BSUनि आफादगिरि क्रिन्जय बर'आ फोरमायदों दि फैगौ 9 जुलाइनिफ्राय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव, डिमाकुसि, खाग्राबारि आरो सुक्लायाव सामार भेकेसननि समाव 30 साननि थाखाय बे बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ लागोन। फरायसाफोरा 30 सानखौ ओरैनो हगार हरालासेनो भेरगाव ब्लक BSUनि बानजायनाय बे बेसेन नाङै फोरोंथाय बादायाव फैनानै सोलोंफैनो खावलायहरदों आफादगिरि क्रिन्जय बर'आ। आफादगिरि बर'आ बे फोरोंथायखौ गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों होनाय जागोन होननानै ओरैबायदि फोरमायो। खुलुमबाय। दिनैहाय भेरगाव ब्लक BSU आरो लोगोसे भेरगाव इउथ BPFनि मोनसे जोंहा गोरलै मेल जालाङो। बेयावहाय जोङो फैबाय थानाय जुलाइ दाननि जि सामार भेकेसन माने बे सामार भेकेसनाव जोङो फ्रि कचिं क्लास 10 नि थाखाय स्पेसियेलि फ्रि कचिं जोङो लानो सानदोंमोन। जोङो जथायै भेरगाव ब्लक BSU आरो इउथनि बानजायनायाव जोङो बे हाबाफारिखौ फैबाय थानाय जुलाइ दाननि 6 थारिखनिफ्राय माने 6 अक्ट'निफ्राय लानाय जागोन। बे हाबाफारियाव जोंहा क्लास 10 नि जेसेबां स्टुडेन्टसफोर दङ बिसोरनि थाखाय स्पेसियेलि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेयावहाय जोङो आयदा हिसाबै इंलिश, मेथ्स आरो साइन्स बे मोनथाम आयदाखौ जोङो लागोन। लोगोसेनो बिब्दिनो आरो क्लास 11 आरो 12 स्पेसियेलि साइन्स स्ट्रिमनि थाखाय जोङो लानाय जागोन। बे साइन्स स्ट्रिमनि आयदा हिसाबै जोङो केमिस्ट्रि, फिजिक्स आरो मेथ्स बे मोनथाम आयदाखौ जोङो लानाय जागोन। बेखौ जोङो डिमाकुसियाव लानाय जादों। आरो लोगोसेनो बे क्लास 10 नि जि सामार भेकेसननि जि कचिं बेखौहाय जोङो मोनथाम जायगायाव लागोन। सुक्लायाव लानाय जागोन, भेरगाव लानाय जागोन आरो डिमाकुसि लानाय जागोन। थ' आङो बेखौनो फोरमायनो सानदों दि फैबाय थानाय 6 जुलाइनिफ्राय जि जानो गोनां बे फ्रि सामार कचिं बेखौहाय जाफुंसार होनायाव जोंनि भेरगाव हालामनि जेसेबां क्लास 10 माने 10 थाखोआव फरायनाय एसामिस मिडियामानो जा बर' मिडियामानो जा बिथांमोन स्टुडेन्टसफोरा फैनानै लाफैनो हागोन। जोङो मोजां गुन गोनां फोरोंगिरि बिथांमोनखौ लाबोगोन। गोजान गोजाननि मोजां फोरोंथाय होग्रा टिचार्सफोरखौ जोङो हायर खालामनानै जिहेतु ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो खामानि मावबोगासिनो दङ आरो मावनो गोसो। बे हिसाबैनो जोङो स्टुडेन्टसफोरनि मोजांनि थाखाय जोङो मोजां क्वालिटिनि टिचारफोरखौ लाबोनानै जोङो बे कचिंखौ खालामनाय जागोन। बिथिं साइन्सआनो जा बे क्लास 11, 12 नि साइन्सआनो जा बा क्लास 10 नि स्पेसियेल जेनेबा मेथ्स, साइन्स आरो इंलिश बे मोनथाम साबजेक्टनि जि फ्रि कचिं बेखौ जोङो मोजाङै मोजां टिचार्स लाना फैनानै जोङो खालामगोन माने अर्गेनाइज खालामगोन। थ' बेखिनिखौनो बुंबाय आरो लोगोसेयैनो जोङो बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन भेरगावनि जानानै गुरै खावलायहरबाय। थेंक इउ। BSU আৰু ইউথ হৈ আমি ভাল এটা পদক্ষেপ লৈছোঁ। কিন্তু আমাৰ ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন লগতে ইউথ ভেৰগাঁও ইউথ আৰু BSU যাতে যে আমি ছামাৰ ভেকেশ্যন লৈ পেলাই আমি এটা কোচিং ক্লাছ ল'বৰ কাৰণে হৈ আছোঁ আমাৰ পাৰ্টিৰ ফালেদি। লগতে আমি যাতায়াতৰ ব্যৱস্থাও কৰিম যাতে আমি ভেৰগাঁও আৰু সুক্লাই, ডিমাকুচি 3টা চেণ্টাৰ আমি লৈছোঁ আৰু অহা যোৱাৰ কাৰণে আমি যাতায়াতৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ আৰু আমি যিমান পাৰোঁ আমি ভালকৈ কৰিবলৈ চেষ্টা কৰিম।